खुलुमबाय मानगोनां रायजोफोर। हाग्रामा महिलारी बिथां सारनि सायाव खाम्फा बरगयारी बिथां सारा मा गोरोन्थि नुखो? दिनै BPF आरो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथां सारखौ नंबां जाबां गोगोम सोंखारिगासिनो दं। बिथांनि बेफोरबादि राव ओंखारनायाव रायजो राजाफ्रा बुजिनो मोनबाय जे खाम्फा बरगयारीनाव स्टेबिलिटि गैला, धोर्ज गैला आरो बिथाङा टिकेट मोनगोननि अबस्थायावबो गैला। थांनाय साननै सिगां समाव हाग्रामा महिलारी सारा खौसेथिनि सायाव जेबादि मिडियानि गेजेराव बाइट होदोंमोन, बेखौ बिथाङा एसेग्राब बहाय गोरोन्थि नुखो? मा बुंनायनि इसिबां BPF दोलोखौ हाग्रामा महिलारी बिथां सारखौ खाम्फा बरगयारीया खदाल बोराइजों जावबाय थाखो? बेनि भिडिअखौ नायफिनबानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो सिगांनि भिडिअखौ नायोब्लाबो मिथिनो मोनगोन। रबिराम नार्जारी सारनि नामखौथ' सिगांनिफ्रायनो लाबोबाय थादों। रिहुन दैमारी सारखौबो जे सावरायनायाव दंखायोमोन, खाम्फा बरगयारी लिडिं खालामदों, रबिराम नार्जारी सार लिडिं खालामदों, रिहुन दैमारी सारबो दंमोन होननानै सिगांफोरनि भिडिअआव बुंदों। आरो स्वयं गावखौबो खाम्फा बरगयारीखौ दाख्लैनि समाव हाग्रामा महिलारीया मा उसुबिदा राव बुंदों, जेबोथ' नेग्लेक्ट खालामाखै। नाथाय बिथाङा लागातार BPF दोलोखौ सोंखारिबाय थानाया बिथाङा गावखौ स्टेबिलिटि गैयै होननानैसो फोरमान होनाय जादों। दिनै खौसेथिखौ सोर लुबैमारा? UPPL दोलोआ लुबैया ना BPF दोलोआ लुबैया? बेखौ नोंथांमोना 100% फोरमानजों लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों मोननो थांगासिनो दं। खाम्फा बरगयारी बिथां बुंनाया सैथो ना थार ओंथियाव हाग्रामा महिलारी सार बुंनाया सैथो? बिसि गोबाव समनिफ्राय आरो माब्लानिफ्राय खाम्फा बरगयारीया हारि दाफुंनायनि आरो खौसेथिनि बाथ्रा सानबोदों? खौसेथि जानायाव मेन गसंथाग्रा हिसाबै UPPL दोलोआ ना BPF दोलोआ? खाम्फा बरगयारी बुंनाय खोथाया दिनैनि भिडिअनि गेजेरजों दुध का दुध पानी का पानी हो जाएगा। आरो दम दंब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा नैबे खोथाखौबो बुंथों, एकर्डआव एभेक्सन खालामनांगौ होननानै लिरनानै लाबोनाय, बिटिआरआव एभेक्सन खालामनांगौ होननानै, बेखौ नङा होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा दम दंब्ला फोरमान होथों। दा दिनै नोंथांमोना फोरमानजों लोगोसे बे खोथाया बेसेबां सैथो बेखौ जोबजासिम नायलांनानै कमेन्ट हरबानो जाबाय। खौसेथिनि खोथाखौ खाम्फा बरगयारी सारा जेननायनि उनावसो बुंदोंलै। जेननायनि उनावसो खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों, जोङो जुजिनायनि सिगांनो खौसेथिनि खोथाखौ जों प्रमद बर' बिथांनि MLA जों रायज्लायदों। नोंसोरसो सोर जों रायज्लायहोआ, सोर MLA जों रायज्लायखो? नैबे बिक्रमा जोबथेसालिनि गनायनि उनावनो आं खौसेथि जा, नोंसोरो ओरैबायदियाव खौसेथि जानो हागोन होनना सोर जों रायज्लायदों, सोर MLA जों रायज्लायदों? प्रमद बर' सारा मोजाङै गावनो मिथिगौ। बेयावनो बेजोंनो एपइन्टमेन्ट लानानै रायज्लायनाय। जों मिथिगौ नैबे बिक्रमा प्रमद बर' सारा बर्तमानाव खौसेथि जानो हानायनि खुनु केपासिटियाव गैया। बिनि गोसोआनो थोना। खाम्फा बरगयारी सारानि दाखालि मास मोनथाम मोनब्रैनि उनाव जेननायनि उनाव बुङोब्ला रायजोआ मानिगोन। खाम्फा बरगयारी बिथाङा बुंनायनि सिगांनो जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन, जोबथेसालिनि 14 दिननि उनावनो खौसेथि जानांगौ होननानै सोर जों रायज्लायदों? खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारायासो सोंदों। जोबथेसालिनि उनाव फैनानै सोर MLA जों खौसे जानांगौ, ओरै जायोब्ला बे फर्मुलाजों खौसे जानो हायो होनना सोर MLA जों रायज्लायदों? खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारायाव सोंहैदों। बे खामानिखौ जों मावखांखाबाय। UPPLआ खुनु दिन हाग्रामा थासान्दियाव खौसे जानो हाया होननाय बुंनायानो दं। बिसोरनि प्रट'कलाव नोङो एभेक्सन खालामदों। गुवाहाटीयावनो जुननि 2023 सननि 12 तारिखनो लिरना लाबोखादों। एकर्डआवनो थादों, एकर्डआवनो दोङो। बिनि उनाव जुननि 12 तारिख आरोबाव बिसोरो CMनि प्रेजेन्सआवनो UG ब्रह्म, प्रमद बर' बिथांमोना रायज्लायनानै एभेक्सन खालामनांगौ होनना लिरनानै लाना फैखादों। होमबा बिसोर खालामखागोन। जोंनिया BTC एकर्डआव लिरना लाबोनाय दङ होमबा? गैया। नोङो गुवाहाटीयाव एभेक्सन खालामनांगौ होननाय लिरनाय एजेन्डा दङ होमबा? गैया। एजेन्डा गैयाबा जों माखौ एभेक्सन खालामो? प्रश्नआनो फैया। बिसोरो जाबाय इसोरा मानि, इसोरा बुंनानै फैनानै बुंफैब्लाबो एभेक्सनखौ जों बन्द' खालामनो हाया होनग्रा मानसि बिसोरो।
जायहा इलेक्सनखौ मोजां मोनदों बिसोरनो इउ पि पि एल नो हो। जायहा मन्दिर मस्जिद गिर्जा न' बां सेफायनायखौबो मोजां मोनदों बिसोर इउ पि पि एल नो हो। नुनो मोनबाय, बुजिनो मोनबाय, कमेन्ट्सखौ आं आसा खालामबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।